खुलुमबाय, आंनि मुङा थरायना बिरगोस्रि बसुमतारी। आं गेजेर जानायनि मेसाखि सापरि हालामनि थागिबि। थांनाय 2025 मायथाइनि 19 नभेम्बराव जा एसिसटेन्ट टिचारनि एपइन्टमेन्ट होदोंमोन, बेवहाय आङो नाहरबारि एल पि स्कुलनि एसिसटेन्ट टिचार महरै थिसनजादों। पेपार होखांनायनि उननिफ्राय जेब्लासिम 2023निफ्राय 2025सिमहालागै जा जों 3 बोसोर नेनानै थाबाय बे एपइन्टमेन्टसिमहालागै, बेनि गेजेराव गोबां दुखु खस्थ' जाबाय। जिहेथु न'खरा जोंना फुरा लकडाउननि आरो गिबियाव जोंना बिफा गैया, 2017 मायथाइयावनो जोंना बिफाया एक्सपायार जादों। बेनि उनावहाय जोंनि गागि आबौ दंमोन, बेबो आफानि से बोसोर उनाव आबौआबो एक्सपायार जाबावबाय। आरोबाव आबौ एक्सपायार जाखांनायनि 3 बोसोर उनाव आरो जोंनि आंगो आबै बेबो एक्सपायार जानानै थांबाय। आंनि गोरबोनिफ्राय मोनसेल' हांख्रायनाय थागोन जे जेसेबांखि दुखु खस्थ' फैया मानो, गावनाव जुदि आंगो नाजानाय थायोबा गावनि सिमाङा सानसेबाबो जाफुंगोन। खुलुमनाय थाबाय। गिबियावनो दिनै आं मेसाखि सापरिनि जोंनि आफादनि आङो गाहाय नेहाथारि। दिनैहाय गाहाय नेहाथारि जानानै आङो बे गामिखौ सोलिलांबाय थादों। बे समावनो नै दिनै जोंनि मेसाखि हालामनिफ्राय थरायना बिरगोस्रि बसुमतारिया दिनै टेट आनजादाव उथ्रिसारनानै दिनै नाहरबारि सिमेन्ट सापरि नाहरबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि मोननायाव जोबोद गोजोननाय मोन्दों गामिनि जानानै। दिनै बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै गोबां दुखु जारलाजों बायदिसिना जेंना जेंसि सौसिनानै दिनै गावनि नाजाथाबनायजों दिनै उथ्रिसार जानानै सासे फोरोंगिरि मोनहैनो हानायाव जों गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो मेसाखि गामिनि गिबिसिन बुंनो थाङोब्ला बिथाङानो गिबिसिन दा फोरोंगिरि लाइ मोननाय जादों। दा बेयाव जों गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बुंनो थाङोब्ला बिथाङा जेरैबायदि खस्थ' सोलिनानै नैबे मेसाखि हालामखौ बुङोब्ला बयबो मोनथिखायो, बे गामिनिफ्राय बोरैहाय फरायहैनांगौ बेखौ जों बे गेजेर जनाय आन्सलिकनि साफ्रोमबो गोरों गोरा हक बा दैदेनगिरियानो जा मानो बिथांमोना जोंनि नैबे हालामनि थांलाय फैलाय बायदिसिना खस्थ'फोरखौ मोनथिखायो। आरो जों बे जायगानिफ्राय माबायदि खस्थ' सहायनानै गथ'फोरखौ फोरोंहैनांगौ बेफोरखौबो गोबां जोंनि बे एरियानि मानसिफ्रा मोनथिखायो। बेजों लोगोसे दिनै गावनि नाजाथाबनायाव बा गावनि गोसो गावनि नाजाथाबनायजों जेरै साक्सेस जाहैनो हाबाय, बेयाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आं बेयावहाय 1989 मायथाइयाव फैनानै दिनै बिसोर उन्दै उन्दै गथ'फोरखौ नुनानै जिबायदि सोलोंथाइ लाहैबाय, जिबायदि न'खरनि मानसिफ्रा फोरोंनानै दिनै बेबायदि उथ्रिसारनो हाहैबाय, इसिबां खस्थ' जारलाजों। आरो दिनैहाय सिमेन्ट सापरिनि नाहरबारियाव लेङाइ फोरोंगिरि मोनहैनायजों दिनै जों बे गामिनिफ्राय गोबां रंजानाय गोबां गोजोननाय मोन्दों। आरो बिथाङा बेबायदिनो जोंनि इयुनाव फैबाय थानाय। उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिथाङा गावनि फैगौ इयुन जोलैफोरखौ जेन मोजाङै माबा खालामनानै मोजाङै आरो उथ्रिसार होनो हायोब्ला बिथांनि बोसोन खान्थि फंनैसो होनो हायोब्ला आरो मोजां जालांबावगोन आरो जोङो बेबायदि मोनहैबावगोन आसा खालामनानै आं दिनै बे सुंद' बिबुंथिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। आङो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय मेसाखि सापरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं आफादगिरि जानानै बिरगोसि बसुमतारी बिथांजोखौ आफादनि जानानै जों मान बावफैदों। बेयाव लोगोसे जोंनिनो माखासे गागि आफादखौ लानानै जों जयैनो बिथांनि न'आव बिथांजोखौ बरायफैदों। जोबोद गोजोननाय मोनदों जोङो जोंनि बे गोलैसोना थानाय मेसाखि सापरि ओनसोलाव जे जोंहाबो सिनायथि जाबाय, सासे जोंहाबो फोरोंगिरि महरै थिसनजानाय, बेखौ लानानै जोंनि आफादजों लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। बेखौनो दिनै जों जयै बरायनाय हाबाफारिखौ लादों। बेखिनिखौनो बुंनानै गोजोननाय थाबाय।